बाय लकेल अनला खारै बयलार एवलायबाय नै बयलार अनलाजों नाथुरजों संनानै दोनदों आइया दैया जि गिदिर जादों दिनै नै ओरै लोमजोबदों नङाबा जों नैबावनो थानानै सारोमोन बोरिया नै बिसिनिफ्राय मोननै ओरै लोमजोबदों दिनै सिनियाव सायदोंमोन नै लाङिखौ खारजोबनानै मोनसेखौ नैखौ दोनफैदो मोनसेयाथ' गैया गोमाथारबाय दैया गिदिर जाथारदोंलै दिनै मबाव सागोन नों बेखौ बेयावनो सागोन र' खुन्थि दोनो जि गिदिर जाखादों दैया गिलायलांबायसो आङो गियोसो आंहा गथ'फोरा दुगैगासिनो बाव दैयाव ओमफ्राय दुगैनो हाथारनाय नङालै बेवहाय आथिङानो मेवजोबोसो आंहा दा होमबा गिनाया दुगैनो दोनथारा आंबो दै गिदिराव गोजावलांला हा लोगो मोनबा दुगैगोन हे गोदो लोगो दुगैयोमोन नामा नों उन्दैयाव गियोलै आंबो नायनानैनो मारैबा खर'खौनो सोम सोम मोनलायलायदों मबाव गाहरलायनो नागिरलायखो नोंलाय सेन सानाया नोङो बिदिसो बेना मोजां खादोंना खायाखै आरो गिदिरथार दैया ओरै होनबा खुन्थिया दोबाय नै एखमबा जि बुरजा बुरजा नाङो बेयावबो नै सोरबा सोरबा रोङाबा नायनानै लानायसो जाबाय दै गिदिराव सेन सानायखौ एखमबा बुरजा नाङो बेयावनो बिदि सानायावनो जि फिसाजों समायलालै खारबाय दायो नै साराय मारामखौ आङो फुनो लालायबाय आरोना आं दायो फुगोरबाय थानोसै बारा भिडिअ लाबाय थाला आरोना आं दायो फुखांबा देखायनोसै नै दायो जोंहा बिथिं फुजा होगासिनो आरोना मामिजों बाबाजों जि मोजां फिसाजोआ थें थें खुलुमफाबाय नै आंना लोगोफोर माबा फुजा होदों होनदोंमोनहाय बावलायलांबाय आं दाख्लै आइनाव सोंदोंमोन ओमफ्राय दा बावफिनबाय आरोना आङो मोनजासैबो मोनजाथारसै गोलैगोन गोलैगोन मा फिस्ला फैदो लांलायबाय जोंहा बाबाया जानोसै दायो बेखौ नै ओमफ्राय आंना साराया माबायदि जाखो लोगोफोर फुग'खांबाय दोखोनो अबेबा खारबाय अबेबा खाराखै आरोना बांसिनानो खारबाय खारनायालाय सारायखौ आङो बिदिल' बेजोंनो मानजियो आरोना सोरबा सोरबा जा माबा इउटुबफोराव नुयो आरो माबा नारें ओमफ्रायो माबा सदा ओमफ्रायो माबा संख्रि माबा माबि होनानै फुख'नाय नुयो आरोना दै होदो खांबाय जि गोथाव जाखासिगोन साइसआव लकेल एवलायबाय लकेल अनला खारै दाउ लकेल आरो दंबावोसो बयलार दंबावोसो जोंहाखौ दिनै सोरबा सोरबा गिलायसिगोनलाय आरोना मासि बेदर जायो होननानै मानो होनबा अमा जायैनि थाखाय नैबे बयलारखौ एवदों आरोना जोंहा बिबोनां दंफैयो नालाय बिबोनां असेया गुवाहाटिनिया हाबा जानाया दायो बे अमा जाया नालाय बेनि थाखाय आं एसे बयलार एवदों आरोना ओमफ्राय नैबे रायजोनि जाबाय आरोना स्कसजों अमाजोंआ जमानि जाबाय ओमफ्राय आं बेयाव गाहायाव अनलाजों दाउजों संगासिनो आरोना लोगोफोर बिदि गोदौनायाव होनांगौ अनखौ होमबाना लाथा खाया आरो दसे गोदौ होदोलाय आयदै होनानै लाग्रोनोसै नै ओमफ्राय आंना बयलारा मोनबाय आरोना दै एसे होबाय दैयाबो रानजोब्बाय दायो नै गावनि थावजों ओमफ्राय आं एसे गोरान एवबावबाय आरोना रानिया बिदि गोरान एवनो थिननायखाय ओमफ्राय जोंना आलासिया जाबाय गामिनि आइ बाबामोन आरोना ओमफ्राय राजा साथाम आरोना ओमफ्राय आं भिडिअखौनो लानाय जायासै आरोना आलासिफोरखौ बारा आंना भिडिअआनो एसेल' जाबाय आरोना दिनै ओमफ्राय नै आङो बायहेराथिं संदों अनलायाबो जाबायानो दाजों दाउ लकेल बेहा संगासिनो बेखौबो अराव संनो उखुन्दैया मेगन बुलायलायबाय आंना जाबाय दे ओमफ्राय नै अनलाजों दाउ लकेलजोंआबो आंना
जाबाय नै ओमफ्राय अखानायैनि भिडिअ जालायबाय जोंहा रानि ओमफ्रायो आब'मोनहा आलासि जानो नागिरदों आरोना ओमफ्रायो जोंहा फिसाजोआ जि थांफानो गाबदोंमोन बिमानै सासेया बैथिं मेथाइ लायनांलायबाय आरोना ओमफ्राय बिमानैया गारिखौ बेलेगाव दोनहैलायनांबाय जेरावबो थांफानोल' नागिरखायो आरोना फिसाजोआ दाना जेरावबो ओंखारफानो ओमफ्राय नै आं दायो मैथा बांगाल खानो नागिरदों आरोना एसे लोगोफोरा आं मैथा बांगाल जानो लुगैदों सोरबा सोरबा सिनाया आरोना मैथा बांगालखौ ओरै जोंनि बाक्सायाव ओमफ्राय नै जोंहा आइया दहाय नाथुरजों अनलाजों संनानै दोनदों आरोना लुगैनांला दे लोगोफोर ओमफ्राय दा जोंहा गोजा ना बेदर जायो होनसिगोनलाय उफाय गैया लोगोफोर जाखायोबो नालाय होनजासिगोन आरोना ओमफ्रायो मैया आङो मिरामिसाव भिडिअखौनो लानाय जादिया नै डाइरेक्ट बेदरबाल' लानाय जायो आंबो मिरामिसबो जायो आरोना जोङो ओमफ्राय बारा भिडिअ लानाय जाया मिरामिसबा आं खालि बेदरबाल' लानाय जायो आरोना नैबे मैथा बांगालजों संगोन आङो लोगोफोर माबाखौ मा होनो दाउ बयलारखौ आरोना एसे गोबाव जाबाय आरोना दिनैसो जानाय जासिगोन मैथा बांगालजों संनो नागिरदों दायो ओंखाम जाखांजोब्बाय ओमफ्राय दायो बेलासिबाय आरोना ओमफ्राय फिसाजोआ ओरैबायदि लेट उन्दुदों दिनै 4:30सोआवसो उन्दुदों आरोना ओमफ्राय दा बेलासिबायबो आरोना ओमफ्राय फिसाजोआ उन्दुबाय ओमफ्राय दा फिसाजो उन्दुनायावनो आं मा खालामदों नै नायनो लोगोफोर नै दायो आं नैबे मोनसे दा बिराद भाइरेलथारना बे गेमा ट्रेन्डिंथार दा मानि बे गेमा ओमफ्राय आंबो गेलेयो आरोना लोगोफोरनि बे गेमखौ ओरैनो माने जोङो भिडिअफोर नायनानैसो ओरैनो नेट पेकफोरखौ फोजोबो नङा होमबा लोगोफोर ओंखायनो आङो ओरैनो थास्लायस्लाय होननानै ओरैनो आंबो गेलेलाबायो आरोना फिसाजोबो उन्दुबा ओरैनो फ्रि टाइमफोराव गेलेलाबायो आरोना ओमफ्राय आङो बेयाव गेमाव दानि गोदान गेमाव सिगांनि मोनसे गेमखौथ' आं एसे गोबाव जाखाबायानो ओमफ्राय दानि मोनसे गोदान गेम दं आरोना बेयाव आङो 10 दिनानो जायाखै आरोना ओमफ्राय आं मैयाहाय 2 लाख पइन्ट उइथ्र' खालामदों आरोना 2 लाखा जाबाय पइन्ट आरोना लोगोफोर ओमफ्राय आं गेमखौ मोननै गेलेयो नालाय मोननैखौबो मैया आङो उइथ्र' खालामदों आरोना मोनसेयाव 1 लाख पइन्ट मोनसेयाव 2 लाख पइन्ट आरोना ओमफ्राय आद्रा दंमोन आरोना बेखौ बानायदों आरोना आङो ओरैनो थास्लायस्लाय आरोना लोगोफोर नोंसोरबो सोरबा गेलेनो लुगैदोंबा आंनि फेसबुकाव थांनानै डाउनलड खालामनानै गेलेनो हागोन आरोना आङो लिंकखौ होनानै दोनदों आंनि फेसबुकनि नामा जाबाय गोजोनथि बसुमतारी आरोना आं बेयाव लिंकखौ होनानै दोनदों लोगोफोर